दे मावना हो मोजाङै जोंनि मावनायखौ नायदो इसिबां सान्दुं गोसा इसिबां हाग्रा बेखौ मावनांगौ बाय नोंसोर बायनानै जायो 20 थाखा किल' 30 थाखा किल' बेखौ होनबावनायसो बाब आदालै दामा बारा जाबाय एसे खमायदो एसे खमनि हरदो होनबावो नुबायना नोंसोर आंखौ बेसेबां खस्थ' मावनानै जायो नोंसोर फ्रियावनो लुबैयो खम राङाव लुबैयो हालो लोगोफोर फुंनि गोजोननाय बयनोबो हरबाय आरो नोंथां बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय दिनैहाय जोङो मोनसे जोंनि गामियाव बा हादानाव ओरैबायदि हेभि खामानि मावनो जोङो फैलायबाय स' नोंथांमोना मिथिगौ गोबां मानसिया टाउन सहरखौ मोजां मोनो नाथाय जोङो हादान एरियाखौसो मोजां मोना मानो गासैनि खाफालाबो एखे नङा गासैनि साननायाबो एखे नङा गासैनि मावनायाबो एखे नङा गासैनि रोंनायाबो एखे नङा नोंथांमोना टाउन सहराव थानो मोजां मोनो जानो हागौ नाथाय जोङो हादान थानो मोजां मोनो जानांगौ नोंथांमोना साख्रि जब मावनो मोजां मोनो नाथाय जों आबाद मावनो मोजां मोनो जानांगौ नोंथांमोना मैदेर एरि जुनारखौ फैसा होनानै नायो नाथाय जों फ्रियावसो नुयो बेसेबांबा इन्टारेस्टिं बिदिब्ला जोङो जोंनि दिनैनि आबाद मावनायखौ एसे देखायनोसै आरो जोंनि हादाननि लाइफ स्टाइल गासैखौबो देखायनोसै जोंनि हादान गामिया बेनो नै जोङो बै नुहुरनाय हाग्रायाव एसे खामानि मावगोन नै माने न'खरफ्रा बेनो जोंनि दिन टाउन सहर एरि जेबो गैयालै लोगोफोर टाउनबो गैया सहरबो गैया लामा फाखाबो गैया आरो जायफ्रा लेवाट एरि गियो बिसोर खारखा नै सोरबा माबा खालामला बायदों बेनो जोंनि गामि जोंनि न' जोंनि हालाम जोंनि हादान बेनो नै हेभि खानै उन्दुदो जोंलै हेभिलै टाउन सहरखौ मोजां मोनो दा जों हादानखौसो मोजां मोनो जोंना हादानाव बेस्ट माने हादाननि बायदि एकदमबारे फ्रेश अक्सिजेन मोना आबाद मावनोबो हायो मालाबा टाउन सहराव थायो जों हादानखौसो मोजां मोनो मानसिफ्रा सिरियाखाना एरियाफ्रा मोख्राफोरखौ 10 था 20 था दानानै नायो 50 था दानानै नायो जोंना फ्रियावसो नुयो इदिखौ बिन्दास नै जोंनि हाफ्रा बेफोरनो नै होख्राव नायसैलाय बहाय बुद्धि खायदा गैया जोंहा जेबो मावनांगौ दांनांगौ जानांगौ रंजानांगौ बाजानांगौ मोसानांगौ जोंना बिदिल' लाइफआ बेनोल'सै बिदिजों इन्जय जोंनिया मालायफोरना लाक्जारियास गारि कार एरि लानानै ओरै बेरायो जोंना हाग्रा बारियाव हाग्रा एवख्रुबनांगौ हाग्रा माबाख्रुब बायनांगौ नै लामाबो बिदिसो नोंसिनि फाखाब्ला जोङो बिदिसो थाबायो नै बे खमानाया हाब खमासोबाव नै खमा सोरबा सिनाया जानो हागौ बे बोरैबा जोबाय होनबायथाय आधा घन्टा बाब्राब नांबाय आरो रैखा गैया थारमाने ओरैबायदि नै सोर रोङा जानो हागौ नायनानै लादो माबायदि खायो बिदि खायनायसै बिनिफ्राय बेखौ खायखांनायनि उनावहाय बेखौ सावनायसै जोङो खुथाब मावनायसै बिसोरो जोंनि मावनांगौ बिसोर 20 थाखा 30 थाखा 50 थाखा केजि बायना जानांगौ आरोखि खम दामावहायनो जोंनो बेसेबां खस्थ' मावना जानांगौ नै बे ब्लकना आंनि बे गासैबो हाया आंनि नै बेनो नै बै एवनायनिफ्राय नुना लानानै बैसिमा आंनि जोब बै गोथां नुहुरनाया सिबिं बेनि एसे ओरै थाङोबा थारुन दङ बाहाय थारुन बागान मा बागान बेखौ मा होनो हुकेन माबे मा नाम बेयो हासिनि बर'आव बेखौ हासिनि होनना बुङो सोरबा मिथियाखै जानो हागौ दा बेखौ लानोसै आरो मावनोसै आरो ना टाउन सहरावल' इउटुबार गैया हादानावसो बांसिनबाव हादानाव एभेलेबेल इउटुबार दङ नोंसोर साननो हागौ टाउनावल' थानो हागौ मा मावगोन मा आबाद मावनाय जागोन मा खेथि आलु ओरैबायदि हाइब्रिद आलु एक बिगायावनो 100 मन बख'गोन जों हाबनोसै नै मोजां
मेंबाय नामा मेंबाय गोबां मानसिफ्रा बुङो हादानाव मान बोरायो हादानाव मान थाब थाब बोरायो खार'ना बेनो नै बोलोनि खामानि जेब्लायबो ककेरेको होननायनिफ्राय लानानै ककेरेको फिननायनि दाउ हाबजासेनिफ्राय सिखारनायनिफ्राय दाउ हाबजासे आनलिमिटेड खामानि जास्ट दै लोङो ओंखाम जानोल' एसे रेस्ट बेबायदि मावनो सोरबा बोराया जायो सोरबा थैया जायो सोरबा एक्सपायार जायो नोंसोरो आराम इसिसाव थानानै मा बुजिनोलै भाइफोर 100 years जोरनांगौआ only 50 years 45 years हाफ पारसेन्टआ गैखायाना गैया खस्थ' मावनायनि गेजेरावल' मस्थ' जोंबो जाखो बेफोरबायदि हादानाव मावनानै जानांगौबा औ खिन्थु गोसो जायोला जोंबो नोंसोरखौ बिराद गाज्रि खालामनो हायो आरोखि मेडिसिन होनानै आबाद बख'नो हायो खिन्थु जोंनि गोसोआ बिदि नङा जों फ्रेश माल बख'यो कुनु केमिकेल गोनां बुस्थु जों होआ हादानाव एभेलेबेल हासारखाय जों ओरैबायदि फ्रेश गोबोरखि हासारजों ओरैबायदि मोजां आबाद दिहुनो आरोखि जों गुबुन माखासे मेडिसिनफोर होयोब्ला जायो नोंसिनावबो गोबां बेमार आजार जागोन बारा जायोब्लाबो खिन्थु जों बिदि होआ बै जायफ्रा गोदान टेकनिकजों आबाद मावनायखौ नायनो मोजां मोनग्रा जायफ्रा आबाद मावनो गोसो बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला गोबां आलु फान्थाव बैग्रि वाटारमेलन बायदि बायदि जोङो प्लानिं खालामदों आरो मावगासिनो दङ आरो आंनि भिडिअखौ जों गोबां नोंसोर नुखाबाय बैग्रि इरि मावनाय जों बेयाव आलु गायगोन 3 बिगा जागोन बेनिफ्राय कबि गायबावगोन जों बायदि बायदि गायगोन जायफ्रा बेबायदिखौ मिथिनो लुबैयो साबस्क्राइब खालामनानै कमेन्टनि गेजेरजों सोंहरदो माबायदि मावो मा हासार होयो माबायदि टेकनिकआव मावनांगौ खनबेसे हालेवनांगौ गासैखौबो डिटेल्स मिथिनो लुबैदोंब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों टटेल नुजोबगोन स' लोगोफोर दिनै जोंनि नैबे हादान एरियायाव जोंनि आबाद मावनाय मा खामानिखौ जास्ट ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामबाय दिनै भिडिअआ बेखिनि नेक्स्ट भिडिअआव आं नोंथांमोननो फुराबो ओरै गायजोबखागोन दा माबायदि होगोन आं नोंसोरनो खोन्थागोन आं बेखौ टटेल फुरा गासैखौबो गायजोबगोन बेनिफ्राय बेवहाय जों गाबोन हालौगोन मै होगोन हाग्रा गारबावगोन आरो मै होबावगोन बेबायदि स्टाइलावनो जोङो मावगासिनो मावलांगोन आरो माब्ला गायगौ सानबेसे गायनांगौ आरो बेसेबां देस दोननो आरो मा जोलैया मोजां माने फिथाइ थायो माबा मोजां माने बिदर थाङो आं गासैखौबो खोन्थागोन होमबा नेक्स्ट भिडिअआव नायनोसै माबायदि जायो आबादा नोंथांमोना नुनो मोनगोन आरोखि नेक्स्ट भिडिअआवहाय माबायदि जायो आं नोंथांनो खोन्थाबाय थागोन नैबे आलु आबादनि सोमोन्दै स' लोगोफोर दिनै भिडिअआ बेखिनिसै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालामो दावबाय नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होननानै नेनानै थाबाय